बेरे फुंजानि लोगोफोर नोंसोरजों लोगो हमलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनै बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबावदे सोनाबफोर मादैनि चेनेलखौ मादैयाथ' मा देलायखाया एसे लिपस्टिक फुनो ओमफ्राय फोथाबो गैया दिनै लांदां मोखां सुनायाव गादों दहाय दसनाफोर बिदिब्ला दिनैबो अननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायना होबानो जाबाय मादैया फुङावबाथाय गारमा थरायोहाय आरो गय जाखांलायबाय आं बोथिसे नायलांदो सनाफोर मादैनिखौ दिनैबो लोगोफोर आंहा नै बेरे फुंजानि एफ्रेस लोंसै एफ्रेस दै गुदुंजों लोंनांगौ बिराद मोजां मोनो बेखौ लोंबा फुङावहाय एनार्जि मोनो आरो उदैनि माखासे केल'रिसफोरा बाहेर जायो हासुदैजों लोगोफोर नै बेरे फुंजानि मादैया एफ्रेस लोंसै एफ्रेसनि बेनिफिटआ जाहैबाय एनार्जि फैयो एफ्रेसखौ लोङोबा बेजों लोगोसे देहायाव मैला मैलि जा जमा दं बियो माबा हासुदैजों बाहेर खालामो आरो बे मैलाफोरखौ लोगोसे मेजेम बारायनायखौबो एसे कन्ट्रल खालामो ओमफ्राय बेखौ लोंदो एक्सारसाइज खालामदो ओमफ्राय बेजों लोगोसे शेक दङ शेकबो लोंनांगौ ओमफ्राय नोंथांमोना नांगौबा आंनाव अर्डार खालाम आरो जोंजों हार्बेल लाइफआव जइन जाफै जायहा मोनथिखागौ हाबखायो बे मोनथिखागोन ओमफ्राय गोदानखौसो होनदों आरो मादैया गोदानखौसो होनदां सोरनोबा नांगौबा अर्डार खालामहर मादैनाव मोनगोन मादैनाव आंबो हामदोंना एसे नुवाखै मादैया खावलाय हख्रेख्रे जालायलायबाय एसे सानब्रै सानबाल' जादों आं बेखौ इउज खालामनाया एक्सारसाइज इउज खालामनाया सानब्रै सानबा औ आसलि थांनायाथ' सानब्रै सानबा 6 दिनसोल' जादों दां बेयावनो नै आं हख्रेब जाहांबाय मादैया एकदम आरो थांबाय रेगुलार थांबाय थानो मोनबाथ' दाख्लै सानथामसो थांबाय नै साननै सानथाम जिरायलायबाय नै मैया थांलायबाय गैयालाय बेयावनो गयलेम देलायबावबायसो मादैया थाब रिजाल्ट लानोबा हार्बेल लाइफआव जइन जा आरो हार्बेल लाइफनि शेक एफ्रेस लों नै लोगोफोर आंना सामब्रामा रज'जोब्बाय देरबायानो ओमफ्राय नै लाफाफ्राबो देरहांबाय नै आदैया माइसा थांगासिनो मालाय आरो नै मुलायानो थाब्रा थाब्रिसो जादोंलै हा बुनायाव बोरैबा लाद्रा लाद्राय आरो बैयाव दाउ एरबाय लाफायानो मोनजाथारनोसै बावथारला नै एकदम मोनजाथारनोसै कयेक दिननि उनाव आरो हरै जावनो गोनां दंबावोलै टाइमखौ मोना मावनो ओमफ्राय माबायाबो सामब्रामबाबो मोजां जोलै मोनाखैहाय देग्लाय जि मथ' जायो देग्लाय जायाखैनो रेङा थेङासो सामब्रामानो जाथि सुथि जादों एसे बासिनोसै नै दा फिसायावनो एसे फुहोलाङाबा देनांहाय फुख'नो हानाय नङा एकदम बिराद बुथुवा दंलै आंनि बारियाव नोगोद बुथुवा दंखायो फाग्लासो आं सिगाङावहाय गैयामोन नालाय लाबोनानै सारफैदों बे सारफैनाय बेनो जोलै थाबाय आंहा लाफाजों बुथुवाजों गोबाब जानांगौ लाफाया बोसोरे मोनजायो मोनजानाया देग्लायसो माबायदि मोनजायो नायनोसै आरो मादैना मारै जायो दै होनोसै दुन्दिया गोरलैजों गोथाव जानोसै मादैया दालि दाबादियाव दुन्दिया गोरलैजों बिराद गोथाव मोनजायो दालिखौ मालाया मोनजाना मोनजाया आं मिथियालै आं खिन्थु बिराद गोथाव मोनजायो फुदुंबाय ओमफ्राय नाखौ आं रुदबनानैसो जागोन गियो आं ओमफ्राय आं बे पांकास नाखौ जि गोथाव मोनो रुनोसै रुनानै ओमफ्राय दुन्दियाजों ग्रेभि संसै दालि संखाबाय नालाय रुदबनानै गारनोसै बेलथायनोसै साथामनि मोनथामलै जोंना
bro ulang oरैनो एसेल' माबानोसै जोंना उन्दैफोराबो बिदिखौसो जायो बे नाखौसो फारसे खामहोनोसै उनाव फारसे खामहोनोसै आङो मालासो मोननो मोनलायथारबायलै मादैया जानो लुबैनाया माबासो जाबाय फारसे खामहोनोसै पानी डाल दिया रे पानी खलथब होनलायनाय नै मोनबाय लोगोफोर आंना ओंख्रिया दुन्दिया सारना होबाय आङो बरिया टेस्ट जाखाबाय टेस्ट खालामखांबाय आङो खलथब होनलायनाय ग्रेभि दोनसै आङो मोनबाय सोनाफोर मादैया नै जानायनि फारिलायाव सफैलायबाय संनायखौथ' नुखाबाय ना बानलु ओमफ्राय दुन्दियाजों दालिजों सनाफोर मासि गोथाव मोनो आं दालिखौ दाबादियाव माने आं दालि ओंख्रि गोथाव मोनो नायानो लोगोफोर पांकास ना बिदैखौ लोंग्रोनोसै आंसो ओमफ्राय टमेट' थाइसे दंमोनहाय बेखौ बिदै होदां मजा ओंख्रि बिदैजों जाग्रोनोसै आहा लाजोबसै बाहायनो मादैया दसनाफोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो नायदोलाय अननानै बयबो जोबजासिम मादैना दामानि भिउआनो जाथाराहाय बयहाबो माइ हानायाव बेस्थ' जाथारदों नामाथाय आयौ मासि गुदुं बे बिदैजों जाग्रोनोसै आं जानो लुबैनाया हाबथारला आङो नै आयै माखौ अरखानो आयै गोबायसोलै गुदुंथारबो नङाबा अरखानो हागौमोन ओरैखौ जाग्रोनोसै आं जोंना आफायासो बिराद पांकास ना गोथाव मोनोमोन सिगां बेखौ बिराद पांकास ना जायोमोन जोंना न'खरैनो गासिबो पांकास नाखौ गोथाव मोनो जि गोथाव जाखादोंलाय फाग्लासो जाना बिगुरा बे बिगुरखौ बिराद गोथाव मोनो आं मोजां आं थाब जायाबानो ओंखामखौनो खहाबनो नागिरा बेखायनो थाब जानांगौ जायो ओमफ्राय दा भिडिअ खायसे एसे लासै जाबावो मोगथाङावबा रासिन ब्लाव जाबावोसो आङो
बानलु गोथाव जादों ओंख्रिया मा आदसा होगोलबा नाखौ बिसोर बिदिबाल' जाया दस्रा दस्रा ना जाया मागुर जायो सिंगि जायो खम नङा ना थुरि जायो बिसोर बिगुर गैयि नाखौसो बांसिन जायो बे ना रौनो काटलानो माबानो जाला बिसोरो ना सुल थुल गिदिर गिदिर मोनो बिसोर बेखौ जाया मासेबो ओमफ्राय जोंहा बोराय बुरै जाजोबनाङो सानैबो बिदिनो बैयो गिदिराबो बिदिनो बिमाया ना लायो फिसाफ्रा ना जाया मा जाबावसै बेदर बादि जा गिदिर गिदिर लाबोदोंलै बिफाया मेजेम माखा माखा बेखौ जानानैसो मेजेम जाया उन्दुनोसो ओंखारलायबाय आं फिसाजो लेखा फरायनो थांलाय फैलाय नायनानैनो 12ता 1ता ओमफ्राय उन्दुबाबो हाया आं उन्दुबाय थानो हायाना सानावबो सानसे खस्थ' खालामसै आरो मोनायाव मेगन मोदैबावबा मा जागोन